बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोंनिसिम गिबि गिबियावनो साबायखर बावदों। दिनै 1 नभेम्बर बुधबार 2023 जोङो बरपाम नैबे फालमानर बिथा बरपाम बाजारखौ बेखेवनाय हाबाफारि जे बे हाबाफारियाव आंखौ हांख्रायनानै लाबोदों। आं बे बिथिङाव मिथिनाय बायदिब्ला आङो बुंगोन जे दिनैनिफ्राय जागायनानै सप्तानि मोनफ्रोमबो बुधबारखालि बे फालमानर बिथा बरपाम बाजारा सोलिगोन। फुंबिलिनिफ्राय मोनाबिलिसिम बे बाजारा जिरायगोन। बेवहाय गासैबो जोंनि बे ओनसोलनि फालमानर बिथा बे ओनसोलनि आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै फालांगि खालामनो हागोन आरो लोगोसेनो बायनानै गावबा गावनि गोनांथि मुवाफोरखौ लांफैनो हागोन। आङो बेखौनो गुरै खावलायहरदों। আজি ক'ব লাগিলে আমাৰ বহু সৌভাগ্যৰ দিন আহি পৰিছে, কাৰণ আজি আমি সৰু সৰু অৱস্থাত এই ভালমানৰ ভিতাৰ বৰপাম বজাৰখন বহুত ডাঙৰভাৱে হৈয়ে আহিছিল, কিন্তু কালৰ ক্ৰমত সেই বজাৰখন আমাৰ বন্ধ হৈ গ'ল। কিন্তু আজি আমাৰ যিবিলাক উদীয়মান ডেকাচামসকলে এটা সুপৰিৱেশৰ চিন্তা কৰি পেলাই আজি এই বাজাৰখন উদ্বোধন কৰিলে, তাৰ কাৰণে মই অশেষ তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আশা কৰিছোঁ ভৱিষ্যতে যাতে এই বাজাৰখন আমাৰ অতি আনন্দ মনেৰে চলি যায় আৰু খুব বৃহৎ ডাঙৰ পৰিমাণত হৈ যায়, জাগাৰ উন্নতি হয়। তাৰ কাৰণে আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলক যথেষ্ট পৰিমাণে মই সহায় সহযোগ কৰিব বুলি আশা কৰি এই বাজাৰখনৰ উন্নতি হোৱা কামনা কৰি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।